2021 চনৰ 17 ছেপ্টেম্বৰ কোকৰাঝাৰ আৰক্ষীৰ এনকাউণ্টাৰত মৃত্যু দুই যুৱকৰ আৰক্ষীৰ হোৱা এই সংঘৰ্ষত নিহত হৈছিল জনক ব্ৰহ্ম আৰু জংসাৰ বসুমতাৰী खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन माने मोनसे भिडिअ फिसा क्लिप मोनदों आं बे भिडिअ क्लिपनि सायावसो एसे बुंनो सानदों आरो फोरमायनोबो सानदों दे थांनाय 5 बोसोराव दावराव दावसि जायाखै होनना बुंदोंमोन ना जेब्ला इउपिपिएल सरकारा फैदोंमोन अब्लानि समाव सरकार गैया सरकार फैनाय समाव बिथांमोना बुंदोंमोन इउपिपिएल सरकार फैनायाव जेबो दाङाबाजि जेबो जायाखैमोन ठीक आसे आं मानिदों बिनिबो मोनसे भिडिअ क्लिप होनानै होगोन आं जोबथारनायाव तो रुंगुल बर'आ बुंबाय थादोंमोन बे साननैसोआव बिथांमोना जेननायनिफ्राय हयतोबा आंनि मोनसे डाउट आंनि मोनसे सन्देह बीपीएफ को माने बिराद बायदिसिना स्टेटमेन्टआव प्रेस मिट होफ्ला होफ्लि बिथाङा जानो हागौ बीपीएफआव फैनो लुबैदों आरो लोगोसे बिथाङा बुंबाय थादोंमोन बीपीएफ सरकार फैनाय लगे लगेनो गावजों गाव दाङाबाजि थांनाय आदिबासिनि दावराव दावसिखौ लानानै बिथाङा गोबां प्रेस मिट हाग्रामा महिलारि बीपीएफ सरकार फैनाय लगे लगेनो दाङाबाजि बीपीएफ सरकार फैनाय लगे लगेनो बुथारलायनाय सुथारलायनाय ना बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा तो नैबे मोनसे भिडिअ क्लिपआव बियो बुजिगोन जे बे नैबे जिहेतु एक्स एनडिबिनि मोनसे गावथारलायनाय जादोंमोन ना गावदोंमोन ना बिनि सायावनो एसामिस निउसाव होदोंमोन बेखौ एसे नायनानै लाग्रो बियो सोरनि समाव जाया ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ रायजो राजाफ्रा नायनानै एसे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय रुंगुल बर'आ जे गोबां बाथ्रा बुंबाय थायोमोन जे माने सोरबा बुथारनायनो आदिबासिजों बर'जों दाङाबाजि जानायनो 2012नि जाथायफोरखौ लानानै बिथाङा रायखांबाय थायो रुंगुल फंबाय नोंथाङा पलिटिक्स गेलेदों मोजां आं मानिदों नोंथांनि जिखिनि पलिटिक्स गेम गेलेनाय दा जे नोंथाङाबो जे फैनो लुबैदों जिहेतु नोंथाङाबो मोनसे जायगायाव स्थायी भाबै थानो रोङा मोनसे जायगायाव मोजाङै थानो रोङा बीपीएफखौ सोंखारिबाय थानाय ना बेफोरखौ नायोब्ला नोंथाङाबो बीपीएफआव बारा गोबाव थानाय नंला फैसिगोनदां बीपीएफआव इउपिपिएलआवथ' बारा गोबाव थानाय नंला नोङो आं मा बीपीएफसो होनलायलांबायलै बावनानै माने बिथाङा बारा गोबाव थानाय नङा सन्देह आंनि मोनसे आरो बिथाङा इउपिपिएलआव थानानै बारा खाबजानाय मोनाखै बिनाव थाखा फैसानि अभारफ्ल'आ जायाखै ओंखायनो बायदि रोखोमनि बाथ्रा बुंबाय थादों बीपीएफआ बिखौ लिंहरगौबा लिंहरनायाव गैयानो मालाय हाग्रामा महिलारि सारा दाखालिनो मालाबा बुङोना लिंनायाव गैया बेफोरबायदिना इन्टारेस्टिं रुंगुल फंबाय नैबे मोनसेखौ नायनानै ला एसे 2021 চনৰ 17 ছেপ্টেম্বৰ কোকৰাঝাৰ আৰক্ষীৰ এনকাউণ্টাৰত মৃত্যু দুই যুৱকৰ আৰক্ষীৰ হোৱা এই সংঘৰ্ষত নিহত হৈছিল জনক ব্ৰহ্ম আৰু জংসাৰ বসুমতাৰী আৰু এই মুহূৰ্তত ডাঙৰ খবৰ আহিছে খান্দি উলিওৱা হৈছে সমাধিস্থ এটা মৃতদেহ জীৱিত দেহক লৈ আজি 3 দিন ধৰি যি বিতৰ্ক হৈ আছিল মৃতদেহটো ডিম্বেশ্বৰ মুছাহাৰীৰ বুলি চিনাক্ত কৰিছে পৰিয়ালৰ লোকে তথা আত্মীয়ই মৃত্যু হোৱা নাছিল কেনাৰামপুৰৰ নহয় এই যিজন ব্যক্তিক সমাধিস্থ কৰা হৈছিল তেওঁৰ পৰিচয় আসলতে আন এটাহে ডিম্বেশ্বৰ মুছাহাৰীৰ মৃত্যুৰ ঘটনাক এই ধৰণে সহজভাৱে পৰিয়ালে লোৱা নাই আৰু ব্যাপক প্ৰতিক্ৰিয়াৰ গোটেই ঘটনাটোৱে সৃষ্টি কৰিছে অপৰে পুৱতি নিশা ঝাৰবাৰীত সংঘটিত হৈছিল এনকাউণ্টাৰত নিহত হৈছিল হেমন্ত নাৰ্জাৰী নামৰ এটা চোৰাং কাঠ সৰবৰাহকাৰী আৰু সেই বিষয়টোৰ সবিশেষ আপোনাক জনাবলৈ চেষ্টা কৰিছো এইবাৰ গ্ৰেপ্তাৰ হৈছে ঝাৰবাৰী ৰেঞ্জৰ ৰেঞ্জাৰ এগৰাকী বিবেকানন্দ পাঠক তেওঁক কৰা হৈছে গ্ৰেপ্তাৰ তেখেতক 14 দিনৰ ন্যায়িক জিম্মালৈ প্ৰেৰণ কৰা হৈছে আৰু পলাতক অৱস্থাত আছে গুলীচালনাৰে জড়িত দুগৰাকী তৰুণ ব্ৰহ্ম খগেন বসুমতাৰী